हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आसाम पुलिस फिजिकेल टेस्टआ पस्टपन जाबाय दा मा खालामबावनांगौ गोबांथार कमेन्ट्स खालामदों जे दा बेनि सायाव क्लेरिफिकेसन भिडिअ नांगौ होननानै दा फाइनालि आं नोंथांमोननो लाबोदों मानोना गोबां कनफिउज जायो नालाय दा बे रिलिया माब्ला जाफिनगोन एबा जाला नामा इलेक्सन थाखाय रिलि जाला नामा दा गोबांथार माने कुइसन जायो जोंनि गोसोआव मानो होनोबा फिजिकेल टेस्टआ सोलिबाय दङ नालाय दा टेनसन दाला नोंथांमोननिया जाफिनजोबगोन नाथाय जों बे नटिसखौ बबेयाव मोनदों आं बेखौबो नोंथांमोनजों क्लेरिफिकेसन लाबोदों आरो जायफ्रा बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामनानै ला आरो गोबांथार कमेन्ट्स खालामनाय नुनो मोनदों काट अफ नांगौ होननानै दा काट अफखौहाय डाइरेक्ट बुंनो हाथ'वा मानो होनोबा फिजिकेल टेस्टआ जागासिनो दं नालाय जोबाखै नालाय आरो जेब्ला जोबहां जायो आं अब्ला नोंथांमोननो मोनसे गुगोल फर्म होगोन बेयाव साबमिट खालाम जे नोंथाङा मा पस्टआ बेसेबां नाम्बार मोनदों बेखौ जों मिन्थिगोन आरो नेक्स्ट लेभेलाव दा जों अफिसियेल नटिसखौ जों SLPRBआव जों मोननाय नङा अके आरो बाथ्रा जाबाय बाय इलेक्सन एबा उफ्रा बिसायख'थि दङ दा बेनि थाखायनो फिजिकेल टेस्टखौ दोनथ'नाय जागोन अके आसामाव 126 LAC दङ नाथाय बे नङा बे जागोन 2026 आवसो नाथाय मोनसे बाथ्रा दाखालि बावै जायफ्रा MLA निफ्राय MP देरहालांबायना बिथांमोना लांदां जाबाय नालाय मासिया दा बेखायनो उफ्रा बिसायख'थि लाफिनगोन LAC वाइसआव आरो दा बेखायनो जाय LAC वाइसआव इलेक्सन जागोन बिथांमोननिखौसो माने पस्टपन खालामदों जाहाथे बेले बेजे जायैबायदि रिलियाव आरो दा मानो होनोबा इलेक्सन जायोबा भट जायोबा माने गोबांथार पुलिस नांगौ जायो नालाय दा बेखायनो आं लाबोबाय नटिसखौ आरो बे नटिसआ जाबाय बङाइगावनिफ्राय होदों आरो बङाइगाव SP अफिसनिफ्राय होदों आरो बेखौ शेयार खालामदों फेसबुक पेजआव बिथांमोना बङाइगाव पुलिसआ आरो बेखौबो चिराङाबो शेयार खालामदों दा फिजिकेल टेस्ट जानो गोनां नोंथांमोननिया 11 निफ्राय 13निखौ माने दोनथ'नाय जाबाय जाहोना जाबाय बेनो आं खोन्थानाय बायदि इलेक्सन थाखाय आरो बेखायनो 11, 12, 13 गोदान डेट फैखाबाय डेटखौबो खाबाय टेनसन दाजा जायफ्रा चिरां दं एबा बङाइगाव दं नोंथांमोना बेखौ मोजां नायबानो जाबाय बेयाव बुंदों बङाइगाव LAC होननानै आरो अके बेखौ नोंथांमोना नायबानो जाबाय नै देन खबरल' नोंथांमोना SP अफिसाव स' बिनिफ्राय फैबाय जों 11आव जानो गोनाङा जोंहा 16आव थांबाय आरो माने गोदान डेटबो होखाबाय टेनसन दाजा अके थ' नोंथांमोना नै मोनदों देन 12 मोनदों 17आव देन 13आ मोनदों 18आव बिदि थांबाय आरो दा एडमिट कार्डआ बेनो सोलिगोन नोंथांमोननिया मात्र नोंथांमोना मा जास्ट डेटखौसो चेन्ज मोनदों आरो नोंथांमोननि रिलि डेटआबो माने चेन्ज जाबाय प्लास जायगाया गासैबो सेम थागोन आरो स' बेनो नोंथांमोना नटिसखौ मिन्थिबाय आरो जायफ्रा बुजिबाय कमेन्ट्स खालामदो आरो गुबुन गुबुन जिल्लाफ्राव LAC दङबा इलेक्सन जागोनबा जेरै नगाव बेयावबो चेन्ज जादों आरो अके स' नोंथांमोना बेखौ खबर लाबानो जाबाय नटिसआ मोनथ'वाखै आङो आरो जेब्ला मोनो नोंथांमोनजों WhatsApp ग्रुपआव शेयार खालामगोन दा बयनिसिमबो अल दा बेस्ट थाबाय आसाम पुलिसाव काट अफ नोंथांमोना फिजिकेल टेस्टआ जोबहां जायोबा आं नोंथांमोननो लाना फैगोन